हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि इउटिउब चेनेल बिएस बड' ब्लग्सआव बरायनानै लाहरबाय नोंथांमोना साफ्रोमबो मिथिखागौ थांनाय 5 आगस्ट खालारनिफ्राय एशियानिनो गोजामसिन फुटबल टुर्नामेन्ट दुरान्ड कापआ जोंनि बड'लेण्डनि क'क्राझार सोहोरनि साइ स्टेडियामाव स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डियानि जि स्टेडियाम दङ बे स्टेडियामाव सोलिगासिनो दङ ग्रुप एफनि मोनसे खेला सोलिगासिनो दं आरो दा बै खेलानिनो जागायनाय हिसाबै दाख्लैबावै बड'लेण्ड एफसिआ राजस्थान इउनाइटेड एफसिनि एगेन्स्टआव गेलेदोंमोन दा बेवहाय बड'लेण्ड एफसिआ राजस्थान इउनाइटेड एफसिनि एगेन्स्टआव गलसेयाव जेननो गोनां जायो आरो दा जियानो जादोंला खेलासो नालाय खेलायाव जेननाय देरहानाय थाखायो दा दाख्लैनि खेलाया थांखांबाय जियानो जादोंला दा उननि फैबाय थानाय खेलाफोराव जाहाथे जोंनि बड'लेण्ड एफसिआ जाहाथे मोजाङै मोजां गेलेनानै देरहानो हायो मोजांसिनै गेलेनो हायो दा बिनि थाखाय जोङो साफ्रोमबो जोंनि बड'लेण्ड एफसिखौ जों सापर्ट होलायनांगोन आरो नङा होमबा दा जाहाथे उननि खेलाफोराव बिथांमोना मोजांसिनै गेलेनो हायो बिनि थाखाय बिथांमोनखौ सापर्ट होनायजों लोगोसे बिथांमोनखौ थुलुंगा होनांगोन दा दाखालिनि जि खेला बे खेलाखौ जों जेरै आंथ' नायनो थाङाखै नङा होमबा थेवबो जोङो जे हाइलाइट नुबाय मबाइलफोराव बा जोंनि जिखिनि नायनो थांदोंमोन बिथांमोननिफ्राय जिखिनि मोनथिबाय दा बेखिनिखौ नायोब्ला माने बिथांमोना बुंनाय बा हाइलाइटआव नुनाय हिसाबै बड'लेण्ड एफसि हिसाबै जोबोर स्ट्रं जादों आरो बिराद स्ट्रं जादोंनो आरो माने बिराद मोजाङै गेलेदों राजस्थान इउनाइटेड एफसिआबोथ' मोजां गेलेखायो नङा होमबा थिग बेबायदिनो बड'लेण्ड एफसिआबो जोबोर मोजां गेलेदोंमोन आरो नाथाय जिहेतु अखाबो हाबाय नालाय सेकेन्ड हाफाव बिराद अखा जुब हानानै थारमाने फिल्डआव दै थालायनाय जाबाय नालाय बेवहाय थारमाने राजस्थान एफसिआ इउनाइटेड एफसिआ माने मोनसे चान्स मोनदोंमोन आरो बेवहाय गलाव जोदोंमोन बेयाव गलाव जोनायाव थारमाने गलनि सिगाङावनो दैयाव नांथानानै थारमाने किपारा मोनस्लाबासै आरो बा बे मोनस्लाबियाव राजस्थान इउनाइटेड एफसिनि सासे गेलेगिरिया मोननानै बेखौ थारमाने गलाव जोसनो आरो दा बेनो इ मोनसे गल आरो दा बे गलदोनो थारमाने बड'लेण्ड एफसिआ बेयाव जेननो गोनां जादों आरो बड'लेण्ड एफसिआबो जोबोर एटाक खालामदोंमोन आरो गलाव नाथाय राजस्थाननि किपारा जोबोर सेभ खालामो आरो बड'लेण्डआ गल सोनो हायासै दा बिदिनो बड'लेण्ड एफसिआ दाख्लै बावै जेनलांबाय आरो दा जियानो जादोंला खेलायाव जेननाय देरहानो थाखाय दा उननि जिखिनि फैबाय थानाय खेलाफोर दङ ना होमबा दा बै खेलाफोराव जों माबायदि मोजांसिनै गेलेनो हागोन बा जों माबायदि बड'लेण्ड एफसिखौ मोजांसिनै गेलेहोनो हागोन दा बिनि थाखाय जोङो सापर्टार हिसाबै नङा होमबा जोङो बयबो मोजाङै सापर्ट होनांगोन आरो लोगोसे बिथांमोनखौ थुलुंगा होनांगोन आरो जाहाथे जे नोंसोरो जेनदोंब्लाबो एख' टेनसन लानाङा जों दोङो दा बेफोरबायदि जोङो बड'लेण्ड एफसिखौ जोङो सापर्ट होलांनांगोन आरो दा जिहेतु खेलासो नालाय मालाबा मोजां जायो मालाबा गाज्रि जायो दा बिदिनो दिनै जेनदों दागोन बा सानसे जों देरहागोन नङा होमबा दा जियानो जादोंला दा दाख्लैनि खेलाया दाख्लै थांबाय दा दिनैयो 7 तारिख नङाबा 7 तारिख दा दिनैयो क'क्राझारनि साइ स्टेडियामावनो मोनसे खेला सोलिगासिनो दङ उरिष्या एफसि आरो इण्डियान आर्मिनि गेजेराव दानि 3ता बाजानिफ्राय सोलिबाय दङ आरो दा माबायदि सोलिदों बेथ' मिथिला दायोसो मिथिगोन रिजाल्टआ माबायदि मा जायो दा जियानो जादोंला दा दाखालिबावै अपेनिं खालि टिकेटखौ जितु फ्रि होदोंमोन नालाय आं दाख्लैबावैनो मोनसे भिडिअ बानायदोंमोन दा बे भिडिअआव आं बुंदोंमोन मा नेक्स्टनि गेमनिफ्राय थारमाने टिकेट लानाय जागोन आरो दा थिग बेबायदिनो दिनैनि जि गेम बे गेमनिफ्राय थारमाने टिकेट लानाय जाबाय आरो माने नोंथाङा टिकेट बायनानै बेवहाय खेलाखौ नायनांगोन आरो जिखिनि खेला जायो दा जियानो जादोंला दिनैनि खेलानि थाखाय अफलाइनाव टिकेट होनाय जादोंमोन आरो अनलाइनाव होनाय जायाखैमोन गुबुन स्टेडियामाव जानाय खेलाफोर जादोंमोन बेनिखौ अनलाइन होदोंमोन खिन्थु जोंनि क'क्राझाराव जानाय जि खेला बेखौ अनलाइनाव होनाय जाथ'वाखैमोन आरो खायसे प्रसेसा लेट जादों होननानै मिथिदों दा बेवहाय मैयायो माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननि अफिस आरो क'क्राझार टाइकान्ड' एस'सियेसननि अफिसाव थारमाने बै दिनैनि खेलानि टिकेटखौ होनाय जादोंमोन आरो दा उननि जि खेलाफोर जागोन दा बैफोर खेलाफोरनि थाखाय दा गसाइगावआ डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसन आरो चिराङावबो होनायनि मोनसे बाथ्रा खोनादों आरो दा बेफोरावबो जुदि मोजाङै मोजां माबायोबा बेयावबो होगोन होननाय खोनादों दा जियानो जादोंला दा दिनैनि जि खेलानि टिकेट बे खेलानि टिकेटआ अफलाइन जादों आरो थांनानै बायहैनांगोन दा जि नेक्स्टनि खेला जागोन दिनैनि अनगायै जा उननि जिखिनि खेलाफोर जागोन क'क्राझार स्टेडियामाव दा बैफोर खेलानि थाखाय थारमाने प्रसेसा अनलाइन जासिगोन आरो एबारनिफ्राय दाने नोंथांमोना अफलाइनावथ' अफलाइन टिकेटखौ बायनो हायोआनो इयाव अफलाइन बायनो थाङालासिनो डाइरेक्टलि अनलाइनबो नोंथांमोना टिकेटखौ बायनो हानाय सुबिदाखौ खालामना होसिगोन आरो दा नेक्स्टआव नोंथांमोना डाइरेक्टयै जोंनि बड'लेण्ड एफसिनि खेलाखौ नुखासिगोन आरो टिकेट लानानै दा दिनैनि उनाव डाइरेक्ट खेला दङ होनबा क'क्राझार स्टेडियामाव बड'लेण्ड एफसि आरो इण्डियान आर्मिनि एगेन्स्टआव बियो खेलाया नेक्स्ट गेमानो जाखागोन आरो दा बियो फैगौ 17 आगस्टआवसो बे खेलाया जागोन आरो मोनानि 6ता बाजियाव दा बेवहाय जुदि जों टिमखौ नायनो थाङोब्ला बेवहाय इण्डियान आर्मि हिसाबै नायनो थाङोबा इण्डियान आर्मिया 2005 आरो 2016आव खननै दुरान्ड कापखौ चेम्पियन जाखांबाय दा बे चेम्पियन टिमजों बड'लेण्ड एफसिआ 17 तारिखआव बियो गेलेगोन आरो दा बिनि उनाव बड'लेण्ड एफसिआ 19 आगस्टआवनो उरिष्या एफसिजों
दा उरिष्या एफसिखौथ' नोंथांमोना जायफोर खेला नायबाय थायो बा खेलानि बागै जायफोर एसे एनै स्टाडि खालामो बिथांमोना मिथिगौ उरिष्या एफसिया ISLनि इण्डियान सुपार लिगनि मोनसे टिम आरो दा बेजों दिनै जोंनि बड'लेण्ड एफसिया ISL टिमजों गेलेगोन आरो बियो 19 तारिखाव इयो मोनानि 6टायाव आरो दा बै मोननै खेलाखौ 17 आरो 19आव जानाय खेलाफोरखौ नोंथांमोना जुदि नायनोब्ला नोंथांमोना टिकेटखौ जि दिनानिफ्राय होगोन नोंथांमोना बै खालिनिफ्राय थारमाने अनलाइनाव थाबनो बुकिं खालामखा आरो टिकेटआ मोनथाम रोखोमनि जागोन होननानै मिथिदों दा बेवहाय स्टेडियामनि नर्थ आरो साउथ साइडनि जग्रा दङ बै जग्रानि थाखाय जुदि नोंथांमोना बायोब्ला टिकेटनि बेसेना 50 ताका जागोन आरो 50 रुपिस जागोन आरो बेनिफ्राय इस्ट स्टेन्ड दङ सानजाहा गालनि सानजा साइडनि जि जग्रा दङ दा बैनि थाखाय 100 रुपिस होनांगोन नोंथां मोनसे गांसे टिकेटआव बेनिफ्राय सोनाब साइडखि VIP मोनसे स्टेन्ड दङ आरो बेहाय 2000 ता सिट VIP नि थाखाय लाखिदों होनदों दा बेवहाय नोंथांमोना बै VIP नि थाखायबो नोंथांमोना बायनो हागोन आरो टिकेटखौ दा बेवहाय 170 होननानै खोनादों आरो दाथ' आंनि मथेबा नोंथांमोना बे 50 आरो 100खौ गारनानै आंनि मथेबा VIP स्टेन्डनि जि टिकेट बे टिकेटखौ लानानै VIP सिटआव जलायना आरामसे नायनांगौ बरिया नुगोन आरो बे साइडनिफ्राय सानजानिफ्रायबो नुगोन जियानो जादोंला दा फैबाय थानाय जि खेलाफोर बेफोर खेलाफोराव नोंथांमोना जुदि नायहैयोब्ला नोंथांमोना टिकेटखौ बायनांगोन आरो इस्ट आरो साउथ स्टेन्डनि थाखाय नोंथांमोना 50 ताका खरि होनांगोन बेनिफ्राय गांसे टिकेटआव इस्ट स्टेन्डनि थाखाय नोंथांमोना 100 होनांगोन आरो वेस्ट VIP स्टेन्डनि थाखाय नोंथांमोना 170 होनानै 170 ना 150 ओरैमोनथा एसे कनफिउज जाबाय आरो 150 जानो हायो बेयाव बायनानै टिकेटखौ लानानै नायनांगोन आरो दा जियानो जादोंला खेलासो नालाय ना होमबा जोंनि बड'लेण्ड एफसिखौ जोंनो सापर्ट होआबा ना होमबा जों बर' सुबुंफोरानो जुदि सापर्ट होआबा ना होमबा सोर सापर्ट होगोन ना होमबा जोंनि बड'लेण्डआव थानाय बा बड'लेण्डखौ मोजां मोनग्रा जोंनि सुबुंफोरानो जुदि बड'लेण्ड एफसिखौ सापर्ट होलायाबा ना होमबा सोर होगोन ना होमबा मालाबा जेननाय मालाबा देरहानो थाखाय बे साभाबिक ना होमबा बेयो नर्मेल खोथा ना मालाबा मोजां जायो मालाबा गाज्रि जायो ना होमबा हमना ला जोंनि खेत्रआवबो नङा देहानि खेत्रआव मालाबा जों लोमजायो मालाबा जों नर्मेल जायो मोजां जायो नामा थिग बिदिनो आरो दाखालि जेनदों दा उननि खेलाफोराव जाहाथे जोङो बड'लेण्ड एफसिखौ मोजाङै जाहाथे देरहाहोनो हायो दा बिनि थाखाय जों बिथांमोनखौ मोजाङै सापर्ट होनांगोन बिथांमोनखौ मटिभेट खालामनांगोन ना होमबा दा जोङो दिनै ससियेल मिडियानि जुग ना होमबा जों मोजां खोथा बुंनानै बिथांमोनखौबो जोङो सापर्ट होनांगोन बिथांमोनाबो जिहेतु ससियेल मिडिया नायखायो नालाय बिथांमोनाबो जेन जोंनि बुंनाय बा जोंनि लिरनायफोरखौ नुनानै जाहाथे बिथांमोना डिमटिभेट जाया ना बेखिनिखौ जों नोजोर लाखिनानै बिथांमोनखौ जों माबायदि मटिभेट खालामनो हायो बेखौ जों नोजोर लाखिलायनाया मोजां आरोना दा बिदिनो जोङो जोंनि बड'लेण्ड एफसिखौ जों सापर्ट होलांनांगोन आरो जों गासिबो स्टेडियामाव थांनानैथ' खेला नायहैजोबनो हाया ना होमबा दा स्टेडियामनि केपासिटियानो 10,000 ना माल' होन्दों आरो दा 10,000आव गासिबोथ' थांजोबनानै हाबहैजोबनो हाया ना होमबा मोनसे डिसिप्लिननिबो खोथा थायो जियानो जादोंला बै ससियेल मिडियाफोरावबो जोङो बेखौ मोजां बिथांमोननि फारसे मोजां बुंनानै मटिभेट खालामनांगोन बिथांमोनखौ सापर्ट होनांगोन आरो माने बिथांमोनाबो जागोन दाखालि जेनदोंबाबो जोंखौ सापर्ट होग्रा मानसिया खमायाखै जोंखौ गासैबो अनसायो जों मोजां गेलेनांगोन बे मोनसे फैगोन आरो बेफोरखौ नायनानैनो जोंनि जिखिनि इयुन जोलैनि फैनो गोनां जाखिनि गेलेफुबाय थानाय गेलेगोन बेफोरबायदि जोंनि फरायसा बिथांमोना जोंनि बेफोरबायदिफोरखौ नुनानैनो मटिभेट जायो आरो दे बिसोरबो सानो मा आंबो सानसे बेफोरबायदि गेलेनानै सुबुंफोरजों मानसिफोरजों आंबो अनसायजागोन बेखौ सानो आरो जेन बैफोरावबो जाहाथे जोंनि बुंनायफोरा बा जोंनि लिरनायफोरा जाहाथे गोहोम गोलैया बेखौ जों एसे एनै नोजोर लाखिलायनानै बिथांमोनाबो जेन जोंनि लिरनायजों बिथांमोनाबो मटिभेट जायो माबा मोनसे खालामनो बिथांमोनाबो इनकारेज जायो बेखिनिखौ नायनानै जों खामानिखौ मावलायनांगोन आरो ना होमबा दा जोङो दुरान्ड कापनि बागैथ' बहुद रायलायबाय दा आं मोनसे लास्ट नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों आरो दा 132 दुरान्ड कापआव 1988 मायथाइनि बे जागायनायनि दिनैसिम हाइस्ट बे दुरान्ड कापखौ देरहानाय टिमा सोर मिथिगौ बे जाबाय महन बागान आरो इस्ट बेंगल मोननैबो 16ता चेम्पियन जाबाय बिथांमोना आरो महन बागाना 16ता चेम्पियन लोगोसेनो 12ता रानार्स आप जाबाय बिथांमोना फाइनेलाव जेनदों आरो 12ताखौ इस्ट बेंगलाबो 16ता चेम्पियन जादों आरो 10ता रानार्स आप जादों आरो बिथांमोना दा जियानो जादोंला दिनैनि बे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो सानबाय नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम लोगोसेनो शेयार खालाम लोगोसेनो नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गोजोन्थों